वेलकाम बैक टू आवर Gwrlwi चैनल फरायसा नोंथांमोन तो दिनै जोङो नै भिडिअनि गेजेरजों क्लास 9 नि सानखान्थिनि चैप्टार 2 नि 2.2 निफ्राय सावरायगोन तो बे चैप्टारनि प्रिभियास क्लासफोरखौ नायाखैब्ला प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय तो जोङो फर्स्ट क्वेश्चननिफ्राय स्टार्ट खालामदोंसै गोबाव खालामलासिनो तो फर्स्ट क्वेश्चनाव मा दङ नायदो जे बांबिदा 5x - 4x स्क्वायर प्लस 3 नि मानखौ नैबेयाव दिहुन माने बेनि मानखौ नै 1 आव मा नायदों जोंनिया x = 0 आरो नै 2 x = -1 3 x = 2 बेनि मानफोरखौ जोंखौ दिहुननो होदों तो दा सिम्पल जेब्ला आं खालामगोन अब्लानो बुजिखागोन नोंथांमोना तो नैबे जाबाय जोंनिया नैबे जाबाय बे एक्सारसाइज 2.2 क्लास 9 मेथ्सआ लोगोफोर बेयो एक्सारसाइज 2.2 खौ जोङो सावरायनोसै तो दानिया नोंथांमोननो कुइसनखौ दिन्थिना होखानाय जाबाय तो जोंनिया नोंथांमोना बुक्सखौ दिहुनना लाबानो जाबाय हा खालामनायनि आगोलावनो तो 1 नाम्बार तो बेवहाय मा होनाय दङ जोंनिया मानफोरा होनाय दङ फार्स्टआव गिभेन लिरना लानोसै आरोना होनाय दङ बा गिभेन होनना लिरबानो जाबाय होनाय दङ जोंनिया मा होनाय दङ px होनना हमना लानोसै आं मा होनदों इकुवेशनखौ आं मा होनना हमना लाबाय अब्ला खालामनो इजि जायो आरोना नाय बुजायनि आङो स्क्वायर नैबे +3 नाय आं मा हमखो जोंनिया मोनसे बां बिदाब होनाय दंमोन ना बां बिदाबखौ आं मा हमना लाखो लोगोफोर px = 5x - 4x स्क्वायर + 3 बेबायदि हमना लाबाय तो बेबायदि हमना लाबा जोंनिया खालामनो गोरलै जागोन आरोना तो दा मान दिहुननांगौ 1 नाम्बाराव दिहुननांगौ सेनि 1 आव जों मा दिहुनदों तो x = 0 जायबा बिनि माना मा जायो होनदों माने x नि मानखौ जों मा लानो होदों x नि मानखौ जोंखौ 0 लानानै खालामनो होदों तो देयरफॉर डाइरेक्ट लिरखा बे देयरफॉर p of x मोनना लोगोफोर जोंनिया नाय नैबे जोंनिया मा दङमोन p of x = बेखिना हमदोंमोन ना जोङो दा नै x खौ जोंखौ मा लानो होदों नै x खौ जोंनिया x = 0 लानो होदों तो बेनिखायनो आं x नि जायगायाव माखौ 0 होबाय माने 0 0 x दङ नै गासैयावबो नै x नि मानखौ जों मा फज'गोन 0 फज'गोन तो इक्वल टू दा मा जागोन 5 आथ' 5 थाखाबाय बिनिफ्राय सानजाबनायाव x दङ नालाय x नि मानखौ जों मा लागोन 0 लाबाय निया -4 आ 4 जाबाय बिनिफ्राय नै x स्क्वायर माने x नि माना जोंनिया मा 0 तो दा नै x स्क्वायर नि जायगायाव जों मा जागोन 0 स्क्वायर बिनिफ्राय प्लास नै मा जागोन जोंनिया 3 तो इक्वल टू नैबे 5 जों लाथिख' सानजाबा जोंनिया लाथिख'खौ मोनगोन जों मिथिखागौ बेखौ बिनिफ्राय 4 दों नैबे लाथिख' सानजाब लाथिख'खौ मोननै लाथिख' स्क्वायर बा लाथिख'आनो जागोन बिनिफ्राय लाथिख' दों 4 सानजाबा जोंनिया मा जागोन बेबो लाथिख'आनो जागोन तो बिनिफ्राय नै मा जागोन 3 दानिखिनियाव गासैखौबो केलकुलेसन खालामबा लाथिख' लाथिख'आसो जोंनिया दाजाबबाबो दानख'बाबो जेबो उदाया तो नैबे मा जागोन जोंनिया होमबा एन्सारा जाबाय जोंनिया 3 तो दा नाय p of x नि माना जों जेब्ला x = 0 लागोन बिनि माना जोंनिया मा जागोन लोगोफोर 3 जागोन तो थिक बिदिनो 2 नाम्बाराव जोंखौ मा लानो होदो 2 नाम्बाराव जोंखौ लानो होदो x = जों मा लानो होदो x = -1 लानो होदो एबार फरायसानोमोन तो x = -1 लालायनोसै तो बिनि उनाव देयरफॉर डाइरेक्ट लिरखादो देयरफॉर p of एबारनिया मा जागोन p of -1 जागोन लोगोफोर दानिया निउ 0 खाय निउ 0 जादोंमोन नि x नि जायगायाव 0 फज'दोंमोन एबारनो x खौ मा लानो होदो जोंखौ -1 तो बेनिखाय जोंनिया नै x गासैबो x आव जोङो -1 फज'गोन सिम्पल आरोना बाकिफोरा -1 जास्ट नोङो x नि जायगायाव मा फज'गोन जोङो -1 नै 5 आ नै 5 जाबाय बिनिफ्राय निउ x दङ ना x नि जायगायाव जों मा फज'खो -1 तो जिहेतु जोंना -1 आव माइनास दङ बेनिखाय जोङो बेखौ ब्रेकेटनि सिङाव फज'बानो जाबाय बुजिना लोगोफोर तो बेनिफ्राय माइनासा माइनास थाबाय बिनि उनाव 4 थाबाय 4 आथ' दंखायो बिनिफ्राय सानजाबोलायबाय x स्क्वायर तो -1 होल स्क्वायर गोजौ स्क्वायर दङ नालाय बेखौ स्क्वायर होबाय बिनिफ्राय निउ मा जाखो जोंना आथिं +3 जाबाय तो इक्वल टू दा नै जों 5 जों -1 खौ जेब्ला जोङो सानजाबगोन बा माल्टिप्लाइ खालामगोन अब्ला मा जागोन बियो -5 जोंना मोनगोन बिनिफ्राय नाय तो दा नैबे माइनासआथ' माइनास थाबाय 4 नाय बिनिफ्राय मा जागोन नाय नैबे सानजाब दा -1 मोननै सानजाबबा जोंनिया मा जागोन
माने -1 सानजाबा नोंथांमोना उन्दै क्लास बेफोरखौ सोलोंदों जे जोंनिया माइनास दों माइनास सानजाबा बिनि सिम्बोला मा जायो बिसोर मोननैया मा जायो जोंनिया प्लास जायो तो बिनिखायनो जिहेतु जोंनिया -1 मोननै सानजाबगोन तो बिखौ सानजाबा जोंनिया मा जागोन सिम्बोला प्लास जागोन आरो मा जागोन 1 जागोन तो बिनिखायनो जोङो माइनास गोलैया आरोना बेवहाय प्लास जाहैखाबाय नालाय इनिफ्राय 3 जाबाय -5 जाबाय बिनिफ्राय 4 जों 1 जों 4 जाबाय +3 तो बिनिफ्राय निउ जोङो माइनास खिनाखौ माइनास एक्सट्रा दाजाबगोन प्लासखौ एक्सट्रा दाजाबगोन बिनि उनाव माइनास जों प्लास जों दानख'गोन तो बेबायदिखौ नोंथांमोना रोंगौना रोङा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय जे केलकुलेसनफोरखौ एसे हार्ड मोनो नामा नैबायदि प्लास माइनास दानख'नाय बा सानजाबनायफोरखौ कमेन्ट बक्सआव जोङो थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय तो नै जों मोननैखौ जोंनिया दा जिहेतु नेगेटिभ जोङो प्लास खालामगोन तो बिनिखाय बेखौ जों प्लास खालामबा बे जागोन -9 तो नेगेटिभ प्लास खालामो बिनिफ्राय नेगेटिभ प्लास खालामबा जोंनिया मा मोनगोन माइनासआनो थागोन बेखौ गोसोआव लाखिबाय बिनिफ्राय +3 दोनबाय तो बिनिफ्राय नायबार जोङो दानख'नांगोन मोनसे पजिटिभ मोनसे नेगेटिभ थाबा जोङो दानख'यो मोनसे नैबे पजिटिभ नैबे नेगेटिभ नैबे पजिटिभ तो दानख'बाय जोङो 9 निफ्राय 3 थांबा जोंनिया बेसेबां मोनगोन 6 जोंनिया मा मोनखो 6 मोनबाय बाद जोंनिया मा जागोन एन्साराव जागोन जोंनिया नेगेटिभ जागोन नेगेटिभ मानो जाखो मोननैनिफ्राय दानख'बा जोंनिया जि दानख'यो बेनो मोनगोन आरो सिम्बोला मा गोदै नायगोन जोङो जा मोनसे गेदेर ना दा 9 गेदेर 3 नि साय 9 नि सिगाङाव मा दोङो मा सिम्बोल दोङो बेखौ नाय दा 9 नि सिगाङाव जोंनिया नेगेटिभ थाबा नै एन्सारावबो जोंनिया नेगेटिभा फैगोन दा जोंनिया बिनिखायनो बेयाव नेगेटिभ जाबाय तो बेनिफ्राय एबारनिया जोंनिया मा नाम्बार थार्ड नाम्बाराव जोंखौ लानो होदो x = 2 तो बेखौबो खालामदोंसै आं नैखौ एसे स्पिड खालामनोसै आरोना आं 2 लाबाय नै दानिनि बायदिनो बेनिफ्राय 5 सानजाब 2 सानजाब 4 सानजाब 2 स्क्वायर सानजाब दाजाब 3 बेबायदि क्विक खालामनाय जाबाय जल्दी 5 to 2 जों सानजाबा बेसेबां जाबाय 10 दा नै 4 आथ' 4 जाबाय बेनिफ्राय 2 मोननै दङ नालाय सानजाबा 2 मोननै सानजाबा बेसेबां मोनगोन 4 मानोना 2 सानजाबा 4 मोनगोन जोङो तो नैबे 10 माइनास नैबे 4 बेसे जागोन नैबे 60 प्लास नै मा जागोन 3 तो इक्वल टू दा जों प्लासखौ दाजाबनोसै 10 जों बिसोर मोननैया प्लास दङ नालाय दा 10 जों 3 दाजाबा जोंना बे जागोन 13 माइनास 16 तो बेनिखायनो मा जागोन जोंनिया दा 13 निफ्राय 16 थांबा जों मा मोनो दानख'बा जों मोनगोन 3 आरो बेयाव मा जागोन सिम्बोला जोंनिया जागोन नेगेटिभ मानोना नेगेटिभ जागोन दानो बुजायखादों जे जोंनिया 16 नि सिगाङाव मा दोङो 16 आ गेदेर नालाय आरो गेदेरनि सिगाङाव जोंनिया मा दोङो नेगेटिभ सिन दङ तो बिनिखाय बेनो मा जागोन जोंनिया नेगेटिभ 3 जाबाय आरोना तो गोबाव खालामलासिनो जोङो 2 नाम्बारखौ सावरायदोंसै तो कुइसनखौ 2 नाम्बारखौ आं दिन्थिना होनसैनिया बे एखे मा दोङो गाहायाव होनाय मोनफ्रोमबो बां बिदाबनि थाखाय P(0), P(1), P(2) खौ दिहुन जों मा दिहुननांगोन P(0), P(1), P(2) दिहुननो होदों दानि उनाव 1 2 बेबायदि होनाय दङ आरोना इकुवेशनफोरखौ दा जोङो जास्ट P(0) दानि बायदि P(0) माने नै नाय बेयाव नोंथांमोना गोनो गोथो खालामनाङा दानिनिया जोंना x ल' लानानै खालामदोंमोन एबारनिया जोंनिया मा लादों अनलि x जायाखै फार्स्टआवनो मा होदों 1 आव जोंनिया y माबाखौ आरोना सोलाय स्लुखौ y हमना होदों बेनिफ्राय नै 2 आव t हमदों सोलाय स्लुखौ बेनिफ्राय थार्डआव x हमदों बेनिफ्राय फोर्थआव x हमदों तो बेखौ नोंथांमोना गोनो गोथो खालामनाङा आरोना माने P(y) नालाय नै मा P(0) बा नै y नि जायगायाव जोङो 0 फाथिगोन P(1) जुदि दिहुननांगौबा नै y नि जायगायाव जों मा फज'गोन 1 नाम्बारखौ होनबाय थादों आं P(0) दिहुननांगौबा y नि जायगायाव 0 फज'गोन P(1) दिहुननांगौबा y नि जायगायाव 0 फज'गोन P(2) दिहुननांगौबा y नि जायगायाव 2 फज'गोन थिग बिदिनो 2 नाम्बारखौ खालामोबा P(0) दिहुननांगौब्ला जोङो t नि जायगायाव मा फज'गोन 0 फज'गोन P(1) दिहुननांगौबा t नि जायगायाव मा फज'गोन 1 फज'गोन तो बेबायदि जोङो खालामदोनिसै क्विकलिनो तो आं पेजखौ उल्थायना होनाय जाबाय तो बेनिफ्राय जोङो खालामदोनसै आरोना नैथि आं कुइसनखौ दिन्थिना होनसै नेक्स्ट फार्स्टिं बेना भिजुअल जाबायना तो दा नै मा एक्सारसाइज 2.2 एक्सारसाइज 2.2 नि क्वेश्चन नम्बर 2 क्वेश्चन नम्बर मा क्वेश्चन नम्बर जोंनिया 2 तो क्वेश्चन नम्बराव दोङो 1 नाम्बाराव दोङो जोंनिया P(y) = y² माइनास y + 1 तो बेबायदि जोङो तो दा जों मा दिहुननांगौ मोनथाम दिहुननो होदों 0 बो दिहुननो होदों 0 नि थाखाय 1 नि थाखाय 2 नि थाखाय तो देयरफॉर P(0) माने नै y नि जायगायाव नै 0 खौ फज'ना हो आरोना नै 0² नै y नि जायगायाव 0 फज'बाय ओमफ्राय 2 आ 2 थाबाय आरो y नि जायगायाव 0 ओमफ्राय नैबे 1
तो इक्वल टू 0 स्क्वायर 0 1 जागोन पर माइनस 0 प्लस 1 तो बेखिनिखौ दाजाबा जों मा मोनगोन 0 0 आथ' जेबो माबा उदाया तो बेनिफ्राय मा थागोन जोंना अनलि 1 जाबाय तो बिदिनो निउ मा दिहुननांगोन जोङो p of 1 मोनथाम दिहुनदो 0 जों खेबसे 1 जों खेबसे 2 जों खेबसे तो एबार y नि जायगायाव 1 खौ फज'ना होदो 1 स्क्वायर माइनस 1 प्लस 1 माने जोङो नै y स्क्वायर ना y नि जायगायाव जों मा फज'गो 1 फज'बाय नै y नि जायगायाव 1 1 आथ' 1 खा नै 1 स्क्वायर माने 1 आनो जागोन बिनिफ्राय 1 आथ' 1 प्लस 1 इक्वल टू मा जागोन दा जोङो निउ जिहेतु जोंना मोनसे नेगेटिभ मोनसे पजिटिभ दङ बिसोर मोननैखौ जोङो केन्सेल खालामनो हायो तो बिनिखाय जोङो बिसोर मोननैखौ मा खालामखो केन्सेल खालामबाय केन्सेल खालामनाय माने मा बुजिखो खोनाबायना दा बिसोर मोननैखौ जों दानख'बा लाथिख'आनो मोनगोन तो बिनिखायनो दानख'नायखौ दिन्थियालासिनो डाइरेक्ट जुदि मोनसे नेगेटिभ मोनसे पजिटिभ आरो मोननै अनजिमाया जुदि समान थायोब्ला बिसोर मोननैखौ मा खालामना हो डाइरेक्ट दाननानै हो तो बिनि उनाव एन्सारा मा जाखो जोंनिया 1 जाबाय तो बिनि उनाव नैबे जाबाय जोंनिया p of 2 एबार निया लास्ट नम्बरा p of 2 तो p of 2 आबो मा जागोन 2 स्क्वायर एखे ना जास्ट जोंनिया y नि जायगायाव मा फज'ना हो 2 फज'दो नैबे 2 स्क्वायर मा जागोन नैबे 4 माइनस 2 बिनिफ्राय नैबे मा जागोन प्लस 2 तो दानिनि बायदि इखौ दाननो हायो जोङो मोनसे प्लस नेगेटिभ 2 मोनसे पजिटिभ 2 जोङो केन्सेल खालामबाय तो होमबा एन्सारखौ मा मोनखो जोङो एन्सारा मोनबाय जोंनिया 4 सिम्पल ना लोगोफोर तो गोबाव खालामालासिनो जोङो 2 नाम्बार खालामबावनोसै 2 नाम्बाराव जोंनिया मा होनाय दोङो p of t होनाय दोङो p of t इक्वल टू 2 प्लस t प्लस 2t स्क्वायर माइनस t क्यूब तो बेबायदि होनाय दोङो जोंनिया तो इक्वल टू जों देयरफॉर मा दिहुननांगोन p of 0 दिहुननांगोन ने 2 आथ' 2 थाबाय ओमफ्राय 0 t नि जायगायाव 0 होबाय 2 इनटू t स्क्वायर नालाय t स्क्वायर नि जायगायाव जों मा होखो नैबे 0 स्क्वायर होबाय तो बिनि उनाव नै मा जाखो जोंनिया माइनस t क्यूब नै मा जाखो 0 क्यूब जाबाय तो बिनिफ्राय कैलकुलेशन खालामदो 2 प्लस 0 प्लस नाय नैबे जोंना नै सानजाब 0 स्क्वायर दोङो दा 0 स्क्वायर माने 0 आनो 0 जों नैखौ सानजाबा जों मा मोनगोन अब्ला नैबे 0 जाबाय नैबे 0 क्यूब 0 खौ मोनथाम सानजाबबा जेसेबां सानजाबनो गोसोबाबो जोङो 0 खौ मा मोनगोन जोङो 0 आवनो मोनगोन तो बेनिफ्राय नैसोर मोनथामा जोंना जिहेतु 0 0 0 दङ तो बे जोंना जेबो उदाया तो बेनिखाय जोंना नै अनलि 2 खौ मोनबाय तो एबार जों मा दिहुनगोन p of 1 दिहुननोसै तो p of 1 नै दा 2 आथ' 2 थाबाय बेनिफ्राय जास्ट t नि जायगायाव मा फज'गोन 1 फज'गोन एबार प्लस 2 डट 1 स्क्वायर माइनस 1 क्यूब तो बेखिनिखौ जों मोननो हाबाय तो इक्वल टू 2 प्लस 1 प्लस नैबे 2 आथ' 2 जाबाय नै 1 स्क्वायर दा 1 स्क्वायर जाबा मा जागोन जोंनिया 1 जाबाय माइनस नि मा जाखो 1 क्यूब इक्वल टू जों मा जागोन 1 मोनबाय तो बिनि उनाव नैबे जाबाय 2 जो 2 आ 2 थाबाय खेबसे आरो लाइनसे खालामसै नाय नोंथांमोना आं गोलाव मडेल खालामदों होननानै बेबायदि खालामखानांगौ बेबायदि खोथा नङा जेब्ला नोङो एसे एक्सपार्ट जागोन माने केलकुलेसन एक्सपार्ट जागोन अब्ला नोङो लाइननिनो खालामना दोननो हागोन नैनि माने एन्सारखौ तो नोंथाङा नोंथांनि प्रेक्टिसनि सायाव जागोन आरोना बेयो जुदि केलकुलेसना एसे नोंना मोजांबा मोननै लाइनावनो कमप्लिट खालामना दोननो हागोन तो नैबे मा 2 प्लस 1 मा जागोन 3 3 जों 2 जों मा जागोन 5 तो 5 निफ्राय 1 थांबा जोंनिया मा जागोन 4 तो नियाव मा जागोन जोंनिया होमबा 4 जाबाय तो एबार जोङो 2 नि 3 नाम्बारखौ जोङो एबार मा होनदों खालामना होलासै आङो 4 नाम्बारखौ डाइरेक्ट खालामखाना होनोसै तो 4 नाम्बार कुइसनखौ जोङो आंनि लिरना लाखानोसै तो एबार मा नाम्बार जोंनिया एबार नाम्बार 4 तो 4 नाम्बाराव जोंनिया मा दोङो px इक्वल टू x माइनस 1 px इक्वल टू मा जोंनिया x माइनस 1 दोङो x प्लस 1 दोङो तो देयरफॉर जोंनो मा दिहुननांगौ p of 0 दिहुननांगौ फर्स्ट अफ ऑल तो p of 0 माने जोंनिया x नि जायगायाव जों मा फज'आ 0 फज'आ आरोना 0 माइनस 1 0 प्लस 1 तो बेनिफ्राय नाय 0 निफ्राय माइनस 1 थांबा जोंनिया जेबो उदाया तो बे मा जागोन जोंनिया माइनस 1 जागोन बेनिफ्राय 0 जों 1 प्लस खालामबा बे मा जागोन 1 आनो जागोन तो बेनिफ्राय नै ब्रेकेट नैखौनो मा जायो जोंनिया जेबो गैया माने बेयाव मोनसे सानजाबनाय सिन जायो आरोना बेबायदि ब्रेकेट जाबा तो बेनिफ्राय 1 जों माइनस 1 जों सानजाबा जों मा मोनो माइनस 1 जोङो मोननो हाबाय तो एबार थिक सिमिलारलि जों p of 1 दिहुननोसै 1 आव मा जागोन x नि जायगायावल' 1 फज' आरोना आरो बाकी जेबो चेन्ज खालामना जोंना नै x दोङो ना नै x नि जायगायाव 1 फज'बाय नैबो नै x नि जायगायाव 1 फज'बाय तो इक्वल टू नै मा जाखो 1 माइनस 1 नै मा जाखो नैबे जाबाय जोंनिया लाथिख'
मा जाखो 1 निफ्राय 1 दानख'बा जों मा मोनगोन लाथिख' मोनगोन थ' बेनिफ्राय नै मा जाखो 1 + 1 मा जागोन नैबे 2 दानाय 0 जों 2 सानजाबा निसोर मोननैया सानजाबनाय जाना दङ नैबायदि जाना दङ आरो ना इसोर मोननैया आं ब्रेकेटखौ होफ्लांबाय होआबा जायोमोन थ' बे बिसोर मोननैया नै मोनसे लाइनखौ लिराबाबो जागोन नैबायदि लिरखादो डाइरेक्ट 0 × 2 माने 0 सानजाब 2 जाना दङ थ' बिसोर मोननैखौ जों सानजाबा जों मा मोनगोन लाथिख' मोनगोन जों मिथिखागौ 0 दों जायखिजाया जेसेबांनो गेदेर नाम्बार सानजाबा मानो जोङो बिनि एन्सारखौ मा मोनगोन जोङो लाथिख' मोननो हागोन थ' बिनिफ्राय जोङो P(2) दिहुननोसै P(2) आबो बेबायदिनो जोंना x नि जायगायावल' जों मा फज'गोन 2 फज'नोसै थ' नै x नि जायगायाव 2 फज'बाय 2 - 1 बेनिफ्राय नैबे x नि जायगायाव मा फज'गोन 2 + 1 फज'बाय थ' इक्वल टु जोंना नाय 2 निफ्राय 1 थांबा जों मा जागोन दा 2 निफ्राय 1 थांबा जों मा मोनगोन 1 मोनगोन बिनिफ्राय नै जों मा जाखो 2 जों 1 जों दाजाबनाय दङ ना दाङा प्लास थ' 2 जों 1 जों दाजाबबा जों मा मोनगोन बेखौ 3 मोनगोन थ' इक्वल टु जों मा मोनखो 3 जों 1 जों सानजाबा जों मा मोनखो 3 मोनबाय थ' बेबायदिनो खालामगोन एन्सारा बेनो जाबाय जोंनिया एन्सार थ' एबार नेक्स्ट जोंनिया बेखौ खालामनो हागोन नायनोसै जोङो 3 नाम्बारखौ जेसेबां हायो एसे खालामखानोसै थ' आं दिन्थिनानै जाबाय निया मा होनो कुइसना गाहायाव होनाय बां बिदाफोरनि साखाथियाव दिन्थिनायफोरा लाथिख' नंगौना नङा थारनायफोर थ' मा होनदों बेखौ माने नै x = नैनि माना नैबे नैयाव लाथिख' नंगौना नङा नोंखौ नायनो होदों थ' लाथिख' माने मा बुजियो ओरैनो थ' बेखौ मानो लाथिख' होनना बुंनाय जागोन जेनेबा हमना लानाय बायदि आरोना थ' आं दायो उनाव बुजायखादों मानो लाथिख' होननाय जादों आं खालामखानानै बुजायखागोन थ' नैबे जोंनिया थार्ड नाम्बारहा फरायसा नोंथांमोन मा नाम्बार बेयो जोंनिया कुइसन नाम्बार 3 कुइसन नाम्बार 3 नि 1खौ खालामखानोसै आङो 1आव मा दङ जोंनिया दोङो P(x) = थाइज x + 1 दोङो बिनिफ्राय x = -1/3 थ' x = मा दोङो x = -1/3 दङ दा नाय कुइसनाव सोंदों जे जोंनिया नै जा x = -1/3 लादों बेयो नै Px नि लाथिख' नंगौना नङा बेखौ जोंखौ नायफेरनो होदों थ' जोङो बेबायदि लाथिख' नंगौना नङा चेक खालामनांगौबा जों मोनसेल' गोसोआव लाखिबि जे नैनि मानखौ नै x नि मानखौ नै Px आव जोङो जुदि फज'नानै होयो आरो फज'ना होब्ला जोङो जेब्ला जोङो लाथिख' मोनगोन अब्लानो बेयो नैबे नैनि मोनसे लाथिख' जागोन थ' फर एग्जाम्पल आं खालामना दिन्थिखानोसै दाना x मोनदोंना दानिनि बायदि जों मा फज'गोन Px नि जायगायाव मा दङ -1/3 थ' x नि जायगायाव मा फज'गोन जोङो P(-1/3 दानि बायदि P(0) P(1) P(2) बेबायदि दिहुननाय बायदि एबार मा दिहुननांगोन जोङो P(-1/3 मानोना जोंना x नि माना मा दोङो -1/3 थ' x नि जायगायाव जोङो बेखौ फज'ना होदो डाइरेक्ट 3 सानजाब x नि जायगायाव मा फज'गोन -1/3 जोङो माइनास थायोबा ब्रेकेटआव होना लिरबा एसे मोजां आरोना थ' बेनिफ्राय जोंनिया नैबे मा जाखो +1 जाबाय थ' बेनिफ्राय नाय नैनि 3 नि सिङाव मोनसे 1 थायो माने 3आ गोजौ दङ नाय गोजौजों गाहायजों जोङो केन्सेल खालामलायनो हायो थ' बेनिखायनो नै 3 जों बे 3 जों मा जाखो जोंनिया केन्सेल माने नैबायदि आरोना नैथि आं सर्ट खालामना होदों नै 2 केन्सेल खालामनो हायोना जों लोगोफोर थ' बेबायदिनो जोंनियाव मा खालामखो 3आ मोनसे जिहेतु 3आ गोजौहाय दङ मोनसे 3आ गाहायाव दङ बिसोर मोननैखौ जों मा खालामखो दाननानै होबाय थ' दानना होनाय लोगो लोगो नैयाव मा थाखो जोंनिया 1ल' थाबाय बिनिफ्राय 1आथ' थाबाय लोगोसे नैयाव मोनसे माइनास दङ बे माइनासाबो जोंनिया नैयाव फैगोन थ' बेनिफ्राय बिथिं मा थाखो जोंनिया +1 थाबाय थ' नाय मोनसे माइनास मोनसे प्लास दङ आरो अनजिमाफोराबो जोंनिया मा दङ समान समान दङ थ' बेबायदि समान समान थायोब्ला जों बेखौ केन्सेल खालामनानै जों मा मोननो हायो लाथिख' लिरना होनो हायो आरो नोंथांमोना मिन्थिखागोन 1 निफ्राय 1 थांबा जोंनिया मा जायो लाथिख' जायो जिहेतु जोंनिया x नि नैखिना मानखौ नै Px आव फज'ना होनानै जों मा मोनखो एन्सारखौ लाथिख' मोनबाय थ' बेनिखायनो नैबे बिनि मा जागोन लाथिख' जागोन नै जुदि जोङो लाथिख' मोनाबा बेयो बिनि लाथिख' नङा होननानै लिरना होबानो जाबाय थ' देयारफर लिट बि डाइरेक्ट x = -1/3 P(x) नि मोनसे लाथिख' आरो मानो लाथिख' जादों होननानै नोंथांमोना जुदि सोरबा सोङोब्ला बुंबानो जाबाय जे जोङो बिनि मानखौ बेयाव फज'नानै जों मा मोनखो एन्सारा लाथिख' मोनबाय थ' बेनिखायनो सिम्पल लाथिख' बुंनाय जाबाय आरोना थ' बिनि बायदि जोङो 2 नाम्बारखौ जोङो खालामदोंसै 2 नाम्बार जोंनिया मा दङ P(x) = 5x - pi थ' नैयाव जोंनिया पाइ होनाय दङ बिनिफ्राय जोंखौ मा लानो होदों x = जोंनो मा लानो होदों
4 बाय मा लानो होदों x इक्वल टू 4 बाय 5 तो बिदिनो जोङो x नि मानाव जोंनिया 4 बाय 5 ना तो देयरफोर मा दिहुनगोन जोङो x p of मा दिहुनगोन p of 4 बाय 5 माने नैयाव जि दङ बेखौनो जोङो नै p of बेयाव लागोन आरोना तो इक्वल टू x नि जायगायाव माखौ जागोन जोङो x नि जायगायाव 4 बाय 5 माइनस नियाव मा जाखो जोंनिया पाइ जाबाय तो दानि बायदिनो 5 दो 5 दो मा जाखो कैंसिल जाबाय बिनिफ्राय नियाव मा जाखो 4 माइनस पाइ तो नाय बेयाव जोंनि जि लाथिख' मोनदिया लोगोफोर जोंनिया मा मोनखो 4 माइनस पाइ जुदि जोङो पाइनि मानखौ फजना होबाबो बेयाव जोङो लाथिख' मोनखाया तो जों मा मिथिगौ पाइनि माना मा जोंनिया पाइनि माना जोंनिया पाइ इक्वल टू जों मिथिगौ 22 बाय 7 तो बे मानखौ जुदि नैयाव फजनानै कैलकुलेसन खालामबाबो नोङो लाथिख' मोनखाया तो बिनिखाय जोङो खालामनो दरकार गैला सो देयरफोर लिरखादो डाइरेक्ट देयरफोर x इक्वल टू 4 बाय 5 आ px नि माने नै px नि लाथिख' नङा तो मा जाखो जोंनिया px नि लाथिख' नङा जाबाय आरोना तो जुदि लाथिख' मोनोब्ला जोङो बेखौ बिनि लाथिख' होननानै जोङो डाइरेक्ट दिन्थिनानै हाबायमोन आरोना तो बिनि उनाव जोङो खालामदोंसै एसे स्पिड खालामदोंसै आरोना बाकिफोरखौ आङो एबारनिया जोंनिया 3 नाम्बाराव दङ जोंनिया px इक्वल टू x स्क्वायर माइनस 1 तो बेयाव जोंनिया मोननै लानो होदों 1 मोनसे खेबसे 1 लानो होदों खेबसे मा लानो होदों माइनस 1 तो बे नोंथांमोना कनफ्यूजन जानाङा ना मा दोङो इयाव मोननै दोङो होननानै कनफ्यूजन जानाङा मानोना जों खेबनै खालामबानो जाबाय x नि मानखौ जोंखौ मा चेक खालामनो होदों जे खेबसे माइनस 1 खेबसे पजिटिव 1 आरो खेबसे नेगेटिव 1 तो देयरफोर खेबसे पजिटिव दो दिहुननोसै आङो p of 1 माने नै फार्स्टनि मोनसे 1 जों दिहुनसै तो नियाव 1 स्क्वायर माइनस 1 जाबाय तो 1 माइनस 1 तो कैंसिल जाबा मा जाखो 0 जाबाय ठीक खेबसे आरो दिहुनखाना लानोसै p of माइनस 1 खौबो खेबसे चेक खालामखानोसै माइनस 1 होल स्क्वायर माइनस 1 मोननै सानजाबा जोंनिया मा जायो पजिटिव 1 जायो बेखौथ' मिथियाव जोङो तो दा नैबे मा जाखो 0 जाबाय नाय अब्ला जोंनिया मा जाखो p of 1 दिहुनबाबो जों लाथिख' मोनबाय p of माइनस 1 दिहुनबाबो जों मा मोनखो लाथिख' मोननाय जाबाय तो अब्ला नाय 1 आबो बिनि मोनसे लाथिख' जागोन आरो माइनस 1 आबो मोनसे लाथिख' जागोन मानोना मोननैखौबो फजना होनाव मोननैनिबो माना जोंनिया मा मोनहैदों लाथिख' मोनहैदों तो देयरफोर x इक्वल टू 1 माइनस 1 आ माइनस 1 फोराबो लिरजागोन बा 1 आबो लिरजागोन 1 आ px नि मा जागोन जोंनिया लाथिख' बेबायदि जाबाय आरोना तो बेनिफ्राय 4 नाम्बारखौ नायलाय 4 नाम्बाराव जोंनिया मा दोङो px इक्वल टू x प्लस 1 x माइनस 2 x नि मानखौ जों मा लानो होदों माइनस 1 आरो मा लानो होदों माइनस 1 आरो 2 लानो होदों सरि तो बांद्राय बुजिबाय थालिया डाइरेक्ट p of माइनस 1 खौ खालामग्रोनोसै माइनस 1 प्लस 1 माइनस 1 माइनस 2 तो इक्वल टू माइनस 1 जों प्लस 1 जों दानख'बा मा जागोन नैबे जोंनिया लाथिख' जागोन सानजाब दा नैबे नाय नैखौ एक्सट्रा खालाम ब्रेकेट एक्सट्रा खालाम बिहा तो नैखौ माइनस 1 प्लस 1 खालामबा जोङो मा खालामखो माइनस 1 प्लस 1 दानख'बा जि लाथिख' मोनबाय ओमफ्राय माइनस 1 माइनस 2 दाजाब माइनस बा जों दाजाबनांगौ बेखौ गोसो लाखिबे नैबे मा जाखो जोंनिया दाजाबबा मा जाखो माइनस 3 जाबाय तो दा 0 जों 3 जों सानजाबबा जों मा मोनखो लाथिख' मोनबाय तो एन्सारा लाथिख' मोनबाय तो बिनिफ्राय एबार 2 खौ नायलायनोसै p of 2 नायलायनोसै आरोना तो x नि जायगायाव मा फजगोन जोङो 2 प्लस 1 बिनिफ्राय 2 माइनस 2 बेबायदि जोङो मोननो हाबाय तो बिनि उनाव नायदो 2 जों 1 दाजाबबा जों मा मोनगोन नैबे 3 मोनबाय तो बेनिफ्राय नैबे 2 जों 2 दानख'बा जों मा मोनगोन नैबे जोंना बे जोंनिया लाथिख' जागोन तो बिदिबा 3 जों 0 खौ जों सानजाबना होबा जोंनि एन्सारा मा जागोन लाथिख' जाबाय फरायसा नोंथांमोन तो नाय बेवहाय जों मोननैबो एन्सारखौ मा मोनखो लाथिख' मोनबाय तो बेनिखायनो बे मा जागोन जोंनिया बिसोर मोननैया जागोन लाथिख' तो देयरफोर x इक्वल टू माइनस 1 2 आ माइनस 1 2 आ मानि लाथिख' px नि लाथिख' तो नाय जों बेखिनिखौ आं खालामना होनाय जाबाय 4 नाम्बार लासे 3 नाम्बारखौ तो नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो जुदि नोंथांमोना हायोब्ला नै 4 नाम्बार लासे खालामबायना आङो नोंथांमोना 5 6 7 बिसोर 8 बे मोनब्रैखौ नोंथांमोना खालामनो ट्राइ खालामबानो जाबाय हायाब्ला आं नेक्स्ट पार्टआव खालामखानो हागोन अबसे होमबाबो जुदि हायोब्ला कमेन्टनि थ्रु जों खिन्था हरबानो जाबाय बेनिफ्राय 4 नाम्बारखौ बेनि उनाव स्टार्ट खालामगोन तो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक होबानो जाबाय आरो क्लास 9 नि जेसेबां फरायसाफोर दङ बिथांमोननो शेयार खालामज्लायबानो जाबाय जों थाबैनो क्लास 9 नि बे
सिरिजखौ कमप्लिट खालामनो ट्राइ खालामगोन थ' सापर्ट खालामबानो जाबाय थ' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय